डेभेलपमेन्ट जुदि खामानि मावनो लुबैदोंबा रायजो राजानि जुदि खामानि मावनो लुबैदोंब्ला फै जों खौसेनो पिपल डेभेलप जों खौसेनो फै ज' मावलायदिनि फै जों आखाइ हमलायबाय बिथांमोनाबो जों बिथांमोनखौ बरायगोन बिथांमोना खुनु लाजिनांगौ गैया बिथांमोना सोरनि थाखाय पलिटिकल पार्टिखौ दादों मा साननानै बिथांमोना पलिटिकल पार्टिखौ दादों मा भिउस खालामदों बिथांमोना गावसोरसो गावसोरनि आइडियोल'जि नाथाय बिथांमोना डिभिजन पलिटिक्सआव खालामनो नागिरदों मा बे डिभिजन पलिटिक्सआ जोंनि 13 नं समाजाव जेबो सोलिया 100% सोलिया बियो उदालगुरि जिल्लानि सिमना जोंनि माखासे सिमना जा दानख'नाय दङ बेफोराव भट होनो मोनसिगोन दा बिथांमोना बेखौ बुजिदोंना बुजियाखै थिग बेबायदिनो दा फैगौ समावहाय जोंना 60 समष्टिया 100% रोखा बे हाबगोन बाव खुनु कनफ्युज जानांगौनि गोनांथि गैया UPPआ जाबाय जास्ट दाउसा गोरलै बिसोर जोंनि 13 नं चिराङावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोना आरो जोंहाय 100% सोलिया आरो जों देरहागोन बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया आरो जोंनि 13ल' नङा 30 नङा अल बिटिआर माबा समष्टियाव बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया 1000नि बारा भट मोना बिथांमोना যেতিয়া BPF सरकार আছিল আজি हरताल काली हरताल परकी हरताल कतबा मानुक লৈ যায় কোনবা জঙ্গলত ৰাখিছে কতবা পুতি ৰাখিছে কতবা গুলি কৰি মাৰিছে আজি 4 বছৰ 4.5 বছৰ হল কোনোবাই ক'ব পাৰে নেকি হরতাল হৈছে বুলি একদিনতে এদিনৰ কাৰণে তো হরতাল হোৱা নাই আজিলৈকে কেনেকৈ নহল হরতালটো হসা হসকি কৈ আছো 17 বছৰত BPF এনেকুৱা কোনো কাম কৰিব পৰা নাই যিখিনি আমাৰ UPPL চৰকাৰে কৰিব পাৰিছে বড় অবরত এটু হাগ্রামা সরকারের 100% এইবিলাক কৰিছে ইহঁতে ৰাজনীতি কৰিছে বড় অবৰা কৈ গুলাগুলি কৈ মাৰিছে এটা মাইনৰিটিৰ লগত মাইনৰিটিক মাৰিছে কৰি হাগ্ৰামা সরকারের দিনে এনেকা হৈছে বেয়া বেয়া কামবিলাক ইহঁতে কৰিছে আমাৰ সরকার আহাৰ কাৰণে আজি আমাৰ বড় অবৰ কোনো সিস্টেম নাই মাইনরিটির লগত কোনো সিস্টেম নাই बे बिथिंजों नायोब्ला चिराङाव खुनु BPFनि जेबो गोहोमा बेयाव गैला आरो जों 7थायाव जोंनि चिरां जिल्लायाव 7था दं जों 7थायाव बियो 100% जों माने देरहाजोबगोन बियो जोंथ' 13 चिरां हिसाबै बुंगोन बे बुस्थुआ जोंनाव एकदम जिर' मानो होनब्ला जोंनाव दा जेसेबां वार्कार नुयो 13 चिरां हिसाबै जेसेबां वार्कार नुयो बिनिनो 70 to 80% खौ जोङो गुबुन हारि नुनो मोनो ইমান আমি স্কিম বিতৰণ কৰিব পাৰিছো মহিলাৰ কাৰণে আমি ইমান সুবিধা কৰি দিব পাৰিছো আৰু অনাগত দিনত আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ চৰকাৰ গঠন কৰিম ইহঁতে একদম 100% মিছা কথা কৈ থাকে সদায় আৰু ইহঁতৰ কামেই এনেকুৱা 2012ত গণ্ডগোল হৈছিল মাইনৰিটি মানুহ মাৰিছে এতিয়া সেই গণ্ডগোলৰ পিছত আৰু বিটিআৰত কেতিয়াবা গণ্ডগোল হৈছে এইটো ইহঁতৰ এটা বেয়া কথা মিছা কথা ইহঁতে কথা ক'বলৈ মানে কথাই নাই ইহঁতৰ 100% আমি তো একটা দুইটা তিনটা কোনো টেনশনই নাই আমার আমি বিন্দাস ঘুরি আছো बै समाव 17 बोसोराव हौवासेबो हा रावनोबो रानना होआखै गोसोखाङाखैमोन नाथाय नैबे साराय बोसोरनि गेजेरावनो 3 लाख न'खरनिबो बांसिन न'खरफोरनो जे हा होदों बेयो जोबोद बाखनायथाव मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट जागासिनो दङ जोंनि बिटिआर रेकर्डआ आरो ओरैबायदि जानो थांगासिनो दं बे मालाबा माने जोंनि 60था जानो थांगासिनो सिदा बेबो आरामसे माने नैबे प्रमोद बड़ो सरकारनि सायावनो समावनो जाफैगोन বলক আমাৰ চিৰাঙত ঘৰ চিৰাঙত যাম বুলি তেতিয়া সবে এটা ভয় আছিল এই চিৰাঙত নাযাম কোকৰাঝাৰ বুলি শুনিলে এটা ভয়ৰ এটা সৃষ্টি আছিল मोर नेहालगाँव इमान एटा माने बेकार जगह है हिफालेदी हांग्रामा महिलारिया हिफालेदी बार बार अहा जहा करे किन्तु एटा इमान पुराना एटा 200 बछरिया मन्दिर हे मन्दिरটোৰ কাৰণে কেতিয়াও চিন্তা কৰা নাছিলে बिसोर माने प्रमोद बड़ोआ अलरेडी खामानि मावनायखौ बिसोर युथफोरनि खामानि मावनायखौ बिसोर दिनैसो नुनानै बेखौ दासो रिग्रेट जादों UPPL दोलो हिसाबै UPPL दोलोजों जुजिनो हानाय कुनु राजनीतिक दोलो गैया BTCआव जे इलेक्शनावबो पावाराव फैगोन बा इलेक्शन देरहागोन बा रायजो राजानि मदद मोनगोन बेबायदि बिसिना पजिशन दानि समाव गैलिया दा बिथांमोना मा होलांनो नागिरदों रायजो राजानो मा होलांगोन
लिडारशिप होलांगोन ना डेभेलपमेन्टनि खामानि होलांगोन ना नोङो फिउचार जेनेरेसननि थाखाय रिसर्स क्रिएट खालामगोन बेफोरबायदि बिथांमोना बाव होनो हागोन আমি এনে আইছোঁ নেকি BPFৰ পৰা দুখতহে মানুহ আহে সুখততো নাহে মই দুখত পৰিহে আইছোঁ এটাই কথা সুখী এইটোই ফাইনেল কথা আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়োক ছাৰক লাগে এতিয়া নহয় 15-20 বছৰৰ মানলৈকে লাগে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ জিন্দাবাদ थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि आरो गेजेराव दान मोननैल'सै आरो बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिआरनि जा काउन्सिल बिसायख'थि बे मोनफ्रोमबो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव खामानि मावबाय थानायखौ नुगासिनो दं आरो बेबायदिनो जों फिन आरोबाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव गासै 40 बियाबाव जों अनसुंनाय हाबाफारि लादों आरो बे अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों माबे राजखान्थि हान्जा दोलोआ माबायदि थांखिजों खामानि मावनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव फिन आरोबाव सरकार दाफिननो थाखाय बिथांमोना माबोरैहाय थांखि लादों खामानि मावदों जों बेफोरखौ मोनफ्रोमबो जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थाखाय अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गोसोनि बाथ्राखौ जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैगासिनो दं थिग बेबायदिनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों 30 नं चिरां UPPL राजखान्थि दोलोनि मददगिरि दैदेनगिरि बिथांमोननि सेराव फैदों आरो बे जों फैनायनि गेजेरजों बिथांमोननि गोसोनि साननाय आरो फैबाय थानाय जा काउन्सिल बिसायख'थि बे काउन्सिल बिसायख'थियाव बिथांमोना माबोरै खामानि मावनो साखाफारा बेसेबां गोख्रों खामानि मावदों जों बे समाव गिबि समावनो जों सासे मैखोम दैदेनगिरि UPPL राजखान्थि दोलोनि बिथांनिफ्राय जों मिथिनो नाजागोन बे समाव गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांखौ बरायनाय थाबाय गोजोनबाय बे समाव जों गोबां दिनै राजखान्थि बिथिंखौ लानानै सावरायगोन दा नोंथांमोननि ओनसोलाव आथिखालाव UPPL राजखान्थि महरै बेसेबां सांग्रां जानानै खामानि मावगासिनो दिनैनि दिनाव जोंनि 13 नं चिरां जिथु 13 नं चिरां समष्टि बेयाव जोङो पुरा बोलो होनानै खामानि मावगासिनो दङ आरो दिनैनि जा थासारि बेखौ नोजोर बोनानै जोङो बुंनो हायो जे बेयाव 100% जोंनि UPPL हान्जाया देरहाखाबाय माने इलेक्सनखौ जों नेबाय थादों बिनि उनावनो देरहानाया जोंना रिजाल्टआ खाथां जानानै फैगोन मानो होनोब्ला नोंथांमोना दाख्लैनिफ्राय नुबाय थादों जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै प्राय BPFनि माखासे मददगिरिफ्रा जोंनाव फैजोबबाय दा बे हिसाबै जोङो बे बिथिंजों नायोब्ला चिराङाव खुनु BPFनि जेबो गोहोमा बेयाव गैला आरो बेबायदि नोजोर आरो दायो बर्तमान जोंनि जा CM जोंनि प्रमोद बर' सारनि दैदेननायाव जोंनि समष्टिनि MCLA सायखं सारा पुरा जोंनि जा वर्कारफोरखौ रेसपेक्ट खालामनानै मान होनानै ज' लोगो लानानै पुरा मोनफ्रोमबो प्राइमारिनि मोनफ्रोमबो बुथआव थाङै दिनै जोंनि जा सापर्टारफोर बिसोरखौ लोगो लानाय हाबाफारिया जागासिनो दङ पुरा जोङो प्राय जोंनि मददगिरिफोरखौ लानानै जोङो पुरा जयनिं हाबाफारिया जागासिनो दङ दा बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जे जोंना देरहानाया खाथां बे समाव हाग्रामानि माखासे दैदेनजानाय माखासे लाइमोनफ्रा आरो BPFनि मददगिरिफ्रा बुंदों दे 13 नं चिराङाव सायखं बसुमतारी बिथाङा बे बाराव जेनगोन होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों लिरगासिनो थारैनो बिथांमोना अजद दैखांनाय बायदि नंगौ नामा बेखौ जा जोङो पलिटिकेलनि माखासे खोथा होननानै बुंनांसिगोन मानो होनोबा जोङो दाख्लै थांनाय माखासे समाव जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि बिथां जाय बिथाङा 17 बोसोर दैदेनबोदों बेराद जोङो बेखौ बर'नि सासे गोरों दैदेनगिरि होननानै गनायोमोन खिन्थु सप्तासेनि सिगांनिफ्राय जोङो बुंनो हाबाय जे जोङो प्रुफ खालामनो हाबाय जे बियो गावनि मददगिरिफोरखौ देरहायोब्ला आर'नाइ गानहोगोन आरो जेनोब्ला सेन्डेलनि माला मोनगानगोन होननाय खोथा आरो जोंनि माखासे माइनरिटिनि जा मानहानि खालामनाय जे दारि लानानै दारि लाग्रा मानसिफोरखौ मानहानि खालामनाय बे खोथाफोरखौ माखासे बुंदों जोङो नुदों दा बिसोर गावसिनि दायफोरखौ फोजोबनो थाखाय बे खोथाफोरखौ बुंदों होननानै जोङो बुंगोन आरो बे समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दे 13 नं चिराङाव सायखं बसुमतारी बिथांनि दैदेननायाव अन्थाइ थरसेबो गोग्लैयाखै होनना बेफोरबायदि अजद दैखांदों थारैनो मावफुंनाय जायाखै नामा बेखौ जोङो हिसाब खालामोब्ला जोङो टाइम नांगोन मानो होनोब्ला जोङो दा सर्ट टाइमाव जोङो बुंनो थाङोब्ला बामोनगावआव गुड उइल्सनि नामाव 10 किल'मिटार जोङो पाका CC ब्लकनि पाका कमप्लिट जाबाय ओमफ्रायो जोंना 16 लाखसोनि खामानि आङो खोनादों 16 लाखसोनि खामानि जोंना बासुगावआवनो सोलिनानै दङ दा बर्थमान दाबो कमप्लिट जायाखै 14 कोटि ना
14 कौटिनि खामानि दा बर्तमान बासुगाव कमप्लिट जा मा होनो खामानिया सोलिनानै दङ दा माखासे समनि थाखायनो जोंना माखासे समनि उनाव नैबे खामानिया जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला जोङो बामोनगाव बे बासुगाव टाउननि जा जौगानाय बेखौ जोङो नुगोन आरो दा बे खामानिया कन्टिनिउआस प्रसेसआव दङ आरो बेनि उनाव जों माखासे समनि उनाव कमप्लिट जायोब्ला जों बेखौ नुनो हागोन अब्ला मानसिफ्रा बुंनो हागोन जे जौगानाया बे आरो जोङो जौगानाय होनना बुङोब्ला माखासे खोथाखौ जोंनि पाब्लिकफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं खालामो जेरै हमना लादो जौगानाय होनना बुङोब्ला जोङो इनफ्रास्ट्राक्चार जौगानाय बिल्डिं लुनाय हाइरड लुनायखौल' जों बुङा दा जोंनि बिटिआर सरकारा CM प्रमद बर'नि दैदेननायाव माखासे बिथिङावबो जोङो माखासे जौगानायखौ खामानि मावनायखौ नुनो मोन्दों जेरै समाजारि बिथिङाव जोंनि फरायनायनि बिथिङाव अनेक बिथिङावनो जोंनि जौगानायनि खामानिफोरखौ जोङो मावनायखौ नुनो मोन्दों दा जोङो माखासे मानसिफोरा बुङो जौगानाय जायाखै होनना बुङो बिथांमोना आं सोंनो लुबैदों बिथांमोननि बा जौगानायनि डिफिनिसना बिथांमोननि बायदिब्ला मा जानांगौ बेखौ बिथांमोना क्लियारिफिकेसन खालामग्रोथों आरो बिनि उनाव बिथांमोना जौगानाय जायाखै होननानै खोथा बुंथों मानो होनोब्ला दानि जोङो स्टुडेन्टफोरनि थाखाय नुदों जोङो सुपार 50नि खोथा सुपार 50नि गेजेरावनो जोङो डक्टराव इन्जिनियाराव APSC UPSCनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय 200 जन दा कन्टिनिउआसलि जोंना मा होनना बुङो कचिंआ सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो आबादारिनि बिजनेसमेनफोरनि आरो अनेक बिथिङाव जोंनि खामानिफ्रा सोलिनानै दङ जेरै सान्थिनि खोथा मिला प्रिति बेफोर गासिबो डेभेलपमेन्ट सास्टेनेबल डेभेलपमेन्टआ दा जोंनि समाव खामानि मावदों बिनि थाखायनो आङो फार्स्टआव जायफ्रा डेभेलपमेन्ट जायाखै बिसोरनि सिगाङाव डेभेलपमेन्टनि मेन डिफिनिसनखौ बिथांमोना क्लियारिफिकेसन खालामनांगौ होननानै आं सानो आरो थारैनो दसे समनि उनाव फिन आरोबाव नोंथांमोनसिम फैफिनगोन बे समाव आरोबाव गोबां जोंनि बे अनसुंनाय हाबाफारियाव UPPL राजखान्थि दोलोनि थामहिनबा सायखं बसुमतारी बिथांनि बे बियाबाव जों दंफैयो आरो बेयाव गोबां माने बाहागो लादों गोबां आइजोफ्राबो बे समाव बाहागो लादों आरो गोबां ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे समाव बाहागो लानायखाय बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव फिन आरोबाव जों सासे आदानिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे बे समाव नोंथांमोननि ओनसोलाव थामहिनबा 13 नं चिरां बियाबाव सायखं बसुमतारी बिथांनि जिखिनि खामानि मावनाय बे खामानि मावनाया बेसेबां जौगासारनानै नोंथांमोन बिथाङाथ' 13 चिरां हिसाबै एबा बिथाङा फार्स्टआव MCLAमोन थांनाय 6-7 मास सिगांसोल' बिथाङा EM मोननाय जादों मोननायनि लोगो लोगोनो बिथाङा गोबांथार खामानि मावदों बिथाङा जि डिपार्टमेन्टखौ मोनदों बिनिनो मादाव जोंहा बासुगाव टाउन कमिटिया जोंनि 13 चिरांनि आन्दाराव गोग्लैयो बिनिनो बिथाङा दासिमहालागै 15-16 कौटिसोनि गोबांथार आसनि मावगासिनो दं आरो सोलिगासिनो दं बेखौ नुनानै बिथाङा मोजाङैनो मावगासिनो दं बे समाव सायखं बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय समाव जेनगोन होननानै गोबां BPFनि लाइमोन आरो दैदेनगिरिफ्रा फोरमायदों बियो पलिटिकेलनि मोनसे गेम प्लान पलिटिकेलाव बिदिनो नंखायथार जाय जेनखागोन मिन्थिसेयावबो माने गाव गावनि पार्टिखौ बियो माने पजिटिभआव लायनो नाजायो थिग BPFनिबो बेयो मोनसे कौशल जानो हागौ बेखायनो बिथांमोनहा माने जेननायखौ नुखानानैबाबो बिसोरो गावसोरखौ देरहागोन होननानै माने उल्थायै बुंनानै लादों आरो चिरां जिल्ला हिसाबै मोनस्नि बियाब दङ मोनस्नि बियो 100% रं मानो होनब्ला जोंहा UPPL हिसाबै जोंहा ओरैबायदि माने मावनाय जोंनि ग्रासरुट लेभेलाव जोंनि ब्लक लेभेलाव जोंनि जिल्ला लेभेलाव जोंनि सेन्ट्रेल लेभेलाव आरो जोंनि गासैबो मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दा पाब्लिकफ्रा लोब ओंखारबोदों आरो साबसिनै जाबोदों जों 7थायाव जोंनि चिरां जिल्लायाव 7था दं जों 7थायाव बियो 100% जों माने देरहाजोबगोन बियो बे समाव गोबां राजखान्थि सोलियो मोनसे सोदोबखौ लानानै परिबर्तन आरो थासारि गोजोन आरो खौसेथिखौ लानानै गोदोनि थासारियाव थांनाय 17 बोसोराव नोंथांमोननि ओनसोलाव माबोरै थासारिमोन आरो आथिखालनि जा प्रमद बर'नि 5 बोसोरनि थासारि माबोरैमोन बियो जोबोद मोजां सोंलु बेयो जाहैबाय फर एग्जाम्पल जोंहा जों जे जायगायाव दङ बे जाहैबाय बासुगाव ओनसोल बे जाहैबाय मोनसे बिजनेसनि हाब बे जायगायाव मोनसे समाव ओरैमोन माने बिनिफ्राय जोंनि चिरां जिल्लानि जेसेबां हाथाय बाजार दं बिनिफ्राय सोलियोमोन बे जायगानिफ्राय दाब जायगायाव थाङोमोन नाथाय बे जायगानि मानसिफ्रा ओरैबायदि गिनाय फैयोमोन थांनायनि उनाव बिथाङा बा आंनि न'खरनि मानसिया न'आव फैफिना नाथाय बे बुस्थुआ दिनै गैला आरो नोंथांमोना दा बासुगाव फैना नुफैगोन बै 16-17 बोसोर सिगां मामोन बासुगावआव जेरै दंमोन एरै दंमोन नाथाय जोंहा थांनाय साराय बोसोरसोनि सिगां जेला प्रमद बर' सारनि सरकार फैनाय लोगो लोगो गासैबो मानसिफोरनि गेजेराव गिनाय मेंनाय गासैबो खारनानै दा गोबांथार मोजां न' बिल्डिं माने लुनानै बासुगाव ओरैबायदि जोंगा मागा माने सोलायनायखौ जों नुनो मोन्दों
बेनो जाहैबाय जोङो माने परिबर्तना खालि माबा साख्रिजों बाख्रिजों बायदिसिना नङा जाहैबाय जोंनो गोजोन थासारिनि गेजेरजों बा गाव बिजनेस मावनायनि गेजेरजों जों बेजोंबो गाव गावनि लाइफ एबा गाव गावनि ओनसोलखौ जों परिबर्तन लाबोनो हायो बे समाव गोदोनि समाव बर' आरो अबर' दंमोन आथिखालावबो बर' आरो अबरनि गेजेराव माबा मोनसे कनफ्लिक्ट बायदि सोमजिनो नागिरो नामा जोंथ' 13 चिरां हिसाबै बुंगोन बे बुस्थुआ जोंनाव एकदम जिर' मानो होनब्ला जोंनाव दा जेसेबां वार्कार नुयो 13 चिरां हिसाबै जेसेबां वार्कार नुयो बिनिनो 70 to 80% जोङो गुबुन हारि नुनो मोनो बेनि एग्जाम्पलानो जाहैबाय जोङो गोजोन आरो खौसेथि आरो जोंनि UPPL आरो प्रमद बर' सारखौ सायखं सारखौ बयबो मोजां मोननानै लोब ओंखारबोनानै बे बुस्थुआ दा जोंनियाव बे माबाया बुस्थुआ सोलिगासिनो दं माने बे समाव गोबां आसनि फ्लेक्सिबल स्किम लादों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय 30निबो बांसिन बेफोर गासिबो फैसा जाख्ल'नायसो फर्मुला होनना बुंदों बेफोर स्किमफोरा नोंथांमोननियाव बे आसनिफोरा नोंथांमोननियाव हाबनो मोन्दों ना मोनाखै एबा सफैदोंना सफैयाखै गोबां माने बेफोर आसनि लादों प्रमद बर'आ बेफोर नंखाय ना फोरमायदों बियोथ' बिराद जोंनियाव 13 चिरां हिसाबै ओरैबायदि मोजाङै सोलिदों आरो बेनिफिसियारिफ्रा मोन्दों आरो गोजोनदों बे जोङो 30निफ्राय बांसिन जि फ्लेक्सि प्रग्राम बे बुस्थुआ जोंनाव जादों जेरै गियान सोरां माइनाव सोरांखौ लानानै आलारि सोरां बे गासिबो बिथिंखियाव माने ओरैबायदि मोजां राननायजों पाब्लिकफ्रा जि मोन्दों बे बोसोरब्रै खावसेयाव गोबांथार माने मोजां मोन्दों आरो बेखौ मोजां मोननानैनो दिनै गासैबो बोराय बेन्थु हौवा हिन्जाव गासिबो लोब सानफा एफा जोंनियाव माने जयनिं जानानै दिनै जों जिबायदि देरहानांगौ बे टारगेटनि बारा जानानै जोंहा माने जोङो गोजोननाय दं थारैनो दसे समनि उनाव फिन आरोबाव नोंथांसिम फैफिनगोन बे समाव आरोबाव आइजो बिथांमोनाबो बाहागो लाफैदों दा बे समाव आइजोफोरनिफ्राय जों मिथिनो नाजागोन थारैनो बे समाव फिन आरोबाव जों बे UPPL राजखान्थि दोलोनि मददगिरि सासे आइजो बिथाङा दंफैयो बे बिथांनियाव जों मिथिनो नाजागोन जेराव आथिखालनि जा बेरेखा दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दे आइजो माहारिफोरनि थाखाय आथिखालनि प्रमद बर' बिथाङा जेबो मावफुङाखै गासैबो थगायगासिनो दं होननानै बे समाव फोरमायदों बे समाव কি ক'ব এই মুহূৰ্তত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কৈ আছে যে प्रमद बर' सरकारि মহিলাৰ কাৰণে একো কাম কৰা নাই এইবিলাক আঁচনি দিয়া নাই একো কোৱা নাই কৈছে কিমান সত্য পোনপ্ৰথমতে আপোনালোকৰ চেনেলৰ থ্ৰু দি মই BTR প্ৰধান प्रमद बर' ছাৰক ধন্যবাদ জনাইছোঁ আমাক ইমানখিনি মহিলা হিচাপে কাম কৰিব সুবিধা দিয়াৰ বাবে আৰু আমি এটাই কথা ক'ম যিবিলাক হাংগ্ৰামা মহিলাৰীয়ে আমাৰ এগেইনষ্টত মানে কথা ওলাইছে আমি মহিলা হিচাপে একো কৰিব পৰা নাই একো দিব পৰা নাই সেইটো সম্পূৰ্ণৰূপে মিছা আমি কিয়নো আমি এই 4.5 বছৰত আমি ইমানকেইটা চিলাই মেচিন বিতৰণ কৰিব পাৰিছোঁ মই এগৰাকী TCLCCৰ মেম্বাৰ হিচাপে আৰু ব্লকৰ ছেক্ৰেটাৰী হিচাপে মই গোটেইখিনি মই বিতৰণ কৰিছোঁ তাৰপিছত যিবিলাক আমাৰ আধুনিক পদ্ধতিৰে যিবিলাক আমাৰ কাপোৰ বনোৱা মেচিন সেইটো জেকাৰ মেচিন বুলি কয় তো এইবিলাক বহুত মহিলাই পাব সক্ষম হৈছে তাৰপিছত যিবিলাক আমাৰ VCDC থ্ৰু দি আমাৰ মহিলাবিলাকে 1 লাখ কৰি পেলাই এটা IBS ধৰি দিয়া হৈছে প্লান্টেশ্যন কৰিবৰ কাৰণে তো সেইবিলাকো আমাৰ মহিলাই পাইছে তাৰপিছত যিবিলাক আমাৰ অৰুণোদয় আমাৰ মহিলাই পাইছে তাৰপিছত যিবিলাক আমাৰ ধৰক এতিয়া নতুন এটা একশ্যন প্লেন ওলালে তাতেও আমাৰ মহিলাই পাব সক্ষম হৈছে যিবিলাক ছাগলী পালিব পাৰিব যিবিলাক আমাৰ মহিলাবিলাকে আছে সিহঁতে ধৰক ব্ৰইলাৰৰ ফাৰ্ম খুলিব পাৰিব 1,30,000 কৰি তাতে এটা স্কিম বান্ধি দিয়া হৈছে তো সেইখিনি আমাৰ গোটেইখিনি আমাৰ মহিলাই পাইছে তো ইয়াতে মই ক'ব খোজোঁ মহিলা হিচাপে মই যিখিনি কাম কৰিছোঁ মই নথৈ আনন্দিত ইমান আমি স্কিম বিতৰণ কৰিব পাৰিছোঁ মহিলাৰ কাৰণে আমি ইমান সুবিধা কৰি দিব পাৰিছোঁ তো অনাগত দিনত আৰু আমাৰ প্ৰমদ বৰ' ছাৰৰ চৰকাৰ গঠন কৰিম আৰু আমি নতুনকৈ আৰু আমি স্কিম দিব আমাৰ মহিলাবিলাকক সক্ষম হ'ম সেলফ হেল্প গ্ৰুপক পইচা দিব বুলি কৈছে কিন্তু দিয়া নাই বুলি ঠকাইছে বুলি কৈছে নাই সেইটো সম্পূৰ্ণৰূপে মিছা যিবিলাক সেলফ হেল্প গ্ৰুপৰ অলৰেডি 25,000 কৰি দিয়া হৈছে 75,000 দিয়া কথা আছিল সেইটো আমাৰ 3টা কিস্তিত 25,000 কৰি দিয়া হ'ব আৰু আমাৰ ইয়াতে আপোনালোকে সুধিব পাৰে গাঁৱে যাই পেলাই তো বহুতকেইটা সেলফ হেল্প গ্ৰুপ আমাৰ ইতিমধ্যে পাব সক্ষম হৈছে আৰু এতিয়ালৈকে আমাৰ প্ৰচেছত চলি আছে আৰু পাব थारैनो दसे समनि उनाव फिन आरोबाव बिथांनिसिम जों फैबावगोन आरोबाव जों बेबायदिनो दिनैनि बा जा अनसुंनाय हाबाफारि बे अनसुंनाय हाबाफारियाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जा 13 नं चिरां बियाबाव जाबायदि UPPL राजखान्थि दोलोनि मददगिरि बिथांमोना फैबाय थानाय समाव माबोरै खामानि मावगोन बेखौ जों बिथांनिफ्राय गोसोनि साननायफोरखौ जों मिथिनो नाजागोन কি ক'ব এই মুহূৰ্তত আপোনালোকে যে 13 নং চিৰাঙত চাইখং বসুমতাৰী একো কাম কৰা নাই বুলি বিৰোধী দলে কৈ আছে কিমান হয় পোনপ্ৰথমতে আপোনালোকক নমস্কাৰ যাচিছোঁ এতিয়া কথা হ'ল যেতিয়া আমি প্ৰথম ইলেকশ্যনত আহিছিলোঁ মানে আমাৰ ৰাজনীতি দলত প্ৰথমত আমি যেতিয়া আমাৰ এটা শ্লোগান ওলাইছিল যে UPPL চৰকাৰ প্ৰমোদ বড়ো দৰকাৰ কি কয় ডেভেলপমেণ্টৰ এটা গান ওলাইছিল আমাৰ ঠিক আছে তো গানটোতো এনেইতো ওলাও নাই বা এনেই আমাৰ দলৰ পৰা বা এনেকৈ মানে মিছা মিছিকৈ কোনোবা গান ওলাও নাই কাৰণ গানৰ কিছুমান ইয়াতে
কাম চলি আছে আমি আজিৰ দিনত যিমানখিনি আমাৰ এই অঞ্চলৰ ডেভেলপ আমি নিজে চকুৰে দেখা পাইছোঁ বহুত ডেভেলপ হৈছে কিন্তু নিউজত সদায় BPFৰ মানুহ বজাই থাকে যে UPPLৰ মানুহে কোনো কাম কৰিব পৰা নাই কাৰণ এইখিনি আমি সঁচা সঁচিকৈ কৈ আছোঁ সিহঁতে একদম 100% মিছা কথা কৈ থাকে সদায় আৰু সিহঁতৰ কামেই এনেকুৱা যে মিছা কথা কৈ এই সৰু সুৰা ৰাইজ যিবিলাকে মানে ইমান বুজি নাপায় সিহঁতক মানে কিবা মানে মেণ্টেলিটি মানে বেয়া কৰাৰ কাৰণে সিহঁতৰ মানে এনেকুৱা চেষ্টা যাতে সিহঁতে BPFৰ যিবিলাক মানে ৰাজনীতি কৰা মানুহ আছে সিহঁতৰ যাতে গায়ব হৈ যায় সিহঁতৰ মানে কথাবিলাক মানে সিহঁতক আকোৱালি ল'ব পাৰে সেইবিলাক চিন্তা চৰ্চা কৰি সিহঁতে মিছা কথাবিলাক কৈ থাকে কিন্তু আমাৰ চৰকাৰৰ আজিৰ দিনত যিখিনি ডেভেলপ হৈছে আমি সঁচা সঁচিকৈ কৈ আছোঁ 17 বছৰত BPFে এনেকুৱা কোনো কাম কৰিব পৰা নাই যিখিনি আমাৰ UPPL চৰকাৰে কৰিব পাৰিছে আজিৰ দিনত যিখিনি কাম আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে কৰিছে আমাৰ সুপাৰ 50 এটা আছে এনেকুৱা এটা সুপাৰ 50 এনেকুৱা এটা আঁচনি গাঁৱৰ বহু মানে দুখীয়া পৰিয়ালৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে ডাঙৰ জাগাত যায় আজি চাকৰি পাই আছে আজি মেডিকেল ডিপাৰ্টমেণ্টৰ চাকৰি পাইছে IPS APSC এক্সাম দি ভাল জাগাত চাকৰি পাইছে কিন্তু হাগ্ৰামা চৰকাৰে কোনোদিন এইটো চিন্তাই কৰিব পৰা নাই যে আমি এনেকুৱা কিবা এটা কাম আমি কৰিবলৈ গৈ আছোঁ কিন্তু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে এনেকুৱা ধৰণৰ ডাইনামিক চিন্তা কৰিছে এনে নকয় প্ৰমোদ বড়ো ছাৰক যে এজ এ ডাইনামিক লিডাৰ কাৰণ সি এনেকুৱা চিন্তা কৰিব পাৰে আজিৰ দিনত চাওক হাগ্ৰামা ছাৰে ভালকৈ মানুহ লগত কথাটো যে ভালকৈ এটা লেংগুৱেজ দি কথা ক'ব ই ক'ব নোৱাৰে কাৰণ প্ৰমোদ বড়ো ছাৰে যিকোনো ভাষাতে কথা ক'ব পাৰে মানুহটো বুজিব লাগিব না মানুহৰ আগত ভালকৈ কথা ক'ব নোৱাৰিলে কেনেকৈ মানুহ বুজিব কিন্তু আমাৰ ছাৰে যেনেকৈ নহওক সব ধৰণৰ লেংগুৱেজ দি কথা ক'ব পাৰে আজিৰ দিনত ৰাস্তা যিখিনি ৰাস্তা হ'ব লাগে বহুত ৰাস্তা হৈ আছে দলং হৈ আছে গাঁৱে ভূঞে স্কুলৰ যিবিলাক আপোনাৰ অংগনবাদী চেণ্টাৰ নোহোৱা আছিল সেইবিলাক হৈছে আমাৰ VCDC এলেকাত যিখিনি মানুহ সৰু সুৰা মানুহ যিবিলাক আপোনাৰ IBS পাইছে মানে প্লেণ্টেশ্যন আগত প্লেণ্টেশ্যন আছিল কিমান 10,000 20,000 এতিয়া 1.5 লাখ টকা 1 লাখ টকা অবধি প্লেণ্টেশ্যন পাইছে তাৰপাছত আপোনাৰ এই কি কয় সৰু সুৰা মানুহে বিজনেছ কৰি খাবলৈ কাৰণে 5,000 টকা কৈ দিছে যিবিলাক মাইকীবিলাক ৰাস্তাত কাষত বহি বিজনেছ কৰে তা আমি আমাৰ চকুৰ আগত যিবিলাক বস্তু চাইছোঁ সেইটোতো মিছা ক'ব নোৱাৰিম আমি সঁচা সঁচিকৈ কৈ আছোঁ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে বহুতখিনি কাম আগবঢ়াই লৈছে আৰু আগন্তুক দিনত যদি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰে চৰকাৰ আমাৰ থাকিবই আমি জানো BTRখন বহুত আগুৱাই যাব আৰু এইটোৱে আশা ৰাখিছোঁ আমি চাইখং বসুমতাৰী যে আগন্তুক দিনত ইলেকশ্যনত জিকিব কিমান শতাংশ সেইটো আমি কৈ আছোঁ চাইখং ছাৰৰ কথা যিটো আপোনালোকে সুধিছে মোক এইটো সঁচা সঁচিকৈ 100% কাৰণ চাইখং ছাৰে কিয় নিজিকিব কাৰণ চাইখং ছাৰে আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে যিখিনি কাম কৰি আছে এই 12টা প্ৰাইমাৰীৰ আণ্ডাৰত আমাৰ যিখিনি কাম হৈ আছে চাইখং ছাৰে বহুত কাম কৰি আছে একদম দুখীয়া পৰিয়ালৰ ঘৰত যাই আছে খবৰ লৈ আছে কেনেকুৱা কি প্ৰব্লেম আছে এইবিলাক খবৰ লৈ আছে এতিয়া মানুহৰ কাৰণে যদি মানুহ কাম কৰি আছে মানুহটো আমাক ভোট দিবই 100% এইটো কাৰণ মানুহে আমাক জিকাব আমি যদি দুখীয়া মানুহৰ ঘৰত যাই মানুহৰ কাৰণে যদি আমি কাম কৰি থাকোঁ মানুহ কিয় আমাক নাচাব আমিতো ৰাইজক কোৱা নাই যে আপোনালোকে আমাক পইচা দিয়ক আমি কৈছোঁ আপোনালোকৰ যিখিনি সমস্যা আমাক কওক আমি আপোনালোকৰ হৈ কাম কৰি যাম আপোনালোকে অকল আমাৰ এটা মূল্যৱান ভোটটো আমাক দিব আমাৰ কথা এইখিনি আমি কিয় ভোট নাপাম আমি ভোট 100% পাম আৰু আমি জিকিম এইবাৰ 100% গেৰেণ্টি আছে আমি জিকিম 13 চিৰাঙৰ পাৰফৰ্মেঞ্চ বহুত ভাল পৰিৱেশ লৈ কি ক'ব 17 বছৰৰ আৰু 5 বছৰৰ পৰিৱেশ এতিয়া পৰিৱেশৰ কথা যেতিয়া আপুনি সুধিছে মই এটা কথা ক'ম বাছুগাৰ কথাই মই কৈ আছোঁ আজি 4 বছৰ 4.5 বছৰ হ'ল কোনোবাই ক'ব পাৰে নেকি হৰতাল হৈছে বুলি এদিনৰ কাৰণেতো হৰতাল হোৱা নাই আজিলৈকে কেনেকৈ নহ'ল হৰতালটো কাৰণ যেতিয়া BPF চৰকাৰ আছিল আজি হৰতাল কালি হৰতাল পৰকি হৰতাল ক'ত বা মানুহক লৈ যায় কোনোবা জংঘলত ৰাখিছে ক'ত বা পুতি ৰাখিছে ক'ত বা গুলি কৰি মাৰিছে এইবিলাক আছে নেকি পৰিৱেশ এতিয়া বড়ো অৱৰোধটো এইটো হাগ্ৰামা চৰকাৰৰ 100% এইবিলাক কৰিছে ইহঁতে ৰাজনীতি কৰিছে বড়ো অৱৰা কৈ গুলাগুলি কৈ মাৰিছে এতিয়া মাইনৰিটিৰ লগত মাইনৰিটিক মাৰিছে এনেকুৱা কৰি হাগ্ৰামা চৰকাৰৰ দিনে এনেকুৱা হৈছে বেয়া কামবিলাক সিহঁতে কৰিছে আমাৰ চৰকাৰ অহাৰ কাৰণে আজি আমাৰ বড়ো অৱৰো কোনো ছিষ্টেম নাই মাইনৰিটিৰ লগত কোনো ছিষ্টেম নাই আমি সকলোৱে এক হৈ কাম কৰি আছোঁ আজিৰ দিনত আপুনি চাব লাগিব 2012ত গণ্ডগোল হৈছিল মাইনৰিটি মানুহক মাৰিছে এতিয়া সেই গণ্ডগোলৰ পিছত আৰু BTRত কেতিয়াবা গণ্ডগোল হৈছে হোৱা নাই কিয় হোৱা নাই কাৰণ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন চৰকাৰত এনেকুৱা কিছুমান ডাইনামিক মানুহ আহিছে সিহঁতে এইবিলাক বস্তুৰ পৰা বহুত দূৰত আঁতৰাই দিছে আৰু সবচে প্ৰথম কথা হ'ল শান্তি যদি কোনোবা ঘৰত
শান্তি নাথাকে তেতিয়া ডেভেলপমেণ্ট নহয় আমাৰ এই অঞ্চলত যদি শান্তি নাথাকে কেনেকৈ ডেভেলপ হ'ব মানুহ যদি ৰাতিত যদি ক'ৰবা ঘৰৰ পৰা ওলাইছে আহাতে যদি ঘৰৰ মানুহ চিন্তা কৰিব লগা হয় মানুহটো আহিব না নাহিব এইটো অঞ্চলত কেনেকৈ ডেভেলপ হাউ ইট পচিবলি নহয় ডেভেলপ কৰাৰ আগতকৈ এতিয়াহে অশান্তিটো বেছি হৈছে বুলি হাগ্ৰামা এইটো ইহঁতৰ এটা বেয়া কথা মিছা কথা ইহঁতে কথা ক'বলৈ মানে কথাই নাই ইহঁতৰ কি ক'ব ৰাজনীতি কৰাৰ কাৰণে ইহঁতৰ কিবা এটা লাগিব না ইহঁতে এনে বেয়া কথা কয় যাতে আমাৰ UPPLৰ মানুহখিনি কিবা এটা কয় ইহঁতক কমেণ্ট এটা পাছ কৰে সেইটো চিন্তা কৰি আশাত বহি থাকে বেলেগ একো নাই ইহঁতৰ কোনো কামেই নাই আগৰ সময়ত ৰাতিত ওলাব নোৱাৰা আছিল কিন্তু আজিৰ দিনত অপেনলি ফুৰিব পৰা বুলি কৈ আছে 100% আমি তো একটা দুইটা তিনটা কোনো টেনশনে নাই আমার আমি বিন্দাস ঘুরি আছো আগৰ দিনত আমি দোকান কৰি আছিলাম মই এজন বিজনেসমেন মোৰ বাসুকা দোকান আছে দোকান কৰি সময় থাকাতে কেতিয়াবা আহি কোনোবাই কৈছে এই পইচা দিবা লাগিব এক মাহৰ কাৰণে এনেকা আছিল সময়টো আজিৰ দিনত তো কোনো এনেকা পইচা খোজা নাই বা আমাক কোনোবা ধমকি দিবা অহা নাই আমি তো বিন্দাস আছো কেনেকৈ আছো আগৰ দিনত BPF চৰকাৰ থাকাতে এনেকুৱা সমস্যাবিলাক আছিল ইহঁতে কি কৰিছে ইহঁতৰ কথা হৈছে পইচা লাগে যেনেকৈ হওক পইচাবিলাক আৰু চৰকাৰী আছিল ইহঁতৰ মানে অকলীয়া চৰকাৰ যি মন চাইছে তাকেই কৈছে কোনোবাই তো এনেকৈ ক'ব লগা আছিল নাছিল হেমন্ত ছাৰ আমাৰ যিটো অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ CM সিহঁৰ কথাটো সি শুনা নাই মানে নিজৰ ববীয়াকৈ যিটো মন খুজিছে যিটো বিচাৰিছে সি তাকেই কৰিছে হাগ্ৰামাৰ এগেইনষ্টতে BPFৰ এগেইনষ্টতে GSP দল গঠন হৈছিল কিন্তু এতিয়া GSP আৰু UPPL এলায়েন্স হ'বৰ কাৰণে GSP আৰু BPF এলায়েন্সৰ কথা পাতি আছে এতিয়া GSPৰ কথা হৈছে কি জানে GSP এজন MP হ'ল ই MP হৈ আমাৰ এই ৰাইজৰ কাৰণে কি কৰিলে ৰাইজে ভাল নাপায় আমাৰ কৰিব লগা কি আছে ৰাইজেই সমৰ্থন নকৰে GSPক এজন MP হৈ দিল্লীত বহি আছে দিল্লীত বহি থাকি আমাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে কোনটো কাম কৰিছে দেখাই দিব পাৰিব ই দম আছে ইয়াৰ এটা কামো কৰা নাই ইয়াতে তো ৰাইজে যদি ভাল নাপায় আমি আৰু কি কৰিম আমি কেনেকৈ ল'ম ইয়াক ৰাইজেই নলয় আমি ল'ব নোৱাৰিম আমাৰ কথা এইটোই थारैनो बे समाव बिथाङा सासे UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि एबा मददगिरि बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंबाय जे थांनाय 17 बोसोराव माबोरैहाय खामानि मावलांदोंमोन आरो आथिखालनि जा प्रमद बर'नि 5 बोसोरनि सरकार बेखौ लानानैबो गोबां फोरमायबाय फिन आरोबाव जों बे आदानिसिम जों फैबाय जे बिथांनियाव जों माखासे बाथ्रा आरोबाव मिथिबावनो नाजागोन जे बे समाव आथिखालनि प्रमद बर'नि गुबै थांखि महरै हानि पाट्टा राननाय बे हानि पाट्टा राननाया दिनैसिम 3,23,000निबो बांसिन जाबाय नाथाय बे पाट्टा होनायखौ मोनसेबो पाट्टा होनाय जायाखै होननानै कास्टम बसुमतारी आरो लोगोसे बिक्रम दैमारी बिथांमोनजों लोगोसे हाग्रामा महिलाराबो अजद दिखांदों गांसेबो दिनैसिम पाट्टा होनाय जायाखै थारैनो बे बेसेबां सैथो आसलते जोंहा बिनि सायाव हाग्रामा महिलारि सारा गाव बारा मोजां मोनथिया जोंहा हायार लायनाय दङ बिथां आपार आसामनि माबा कास्टम ओमफ्राय बै कन्ट्रेक्टर मा नाम दंमोनलाय बिक्रम दैमारी गानबोखौनो ना मानसिया बे एसे गानबोखौनो बिथांमोनहा माने बायदिसिना नागिरो आरो फिसा फिसौ माने मा गोदान टपिक लाबोनो जाहाथे माने एसे रायलायनो मिडियायाव रायलायनो एसे मिडियायाव भाइरेल जानो एसे मोजां मोनो बिथांमोना जों बेखौ नुबाय थादों दा बेल' नाथाय नोंथांमोना नुदों आरो जों गामि थांनानै बे बुस्थुखौ सोंनायाबो मोजां जे बे 3 लाखनिफ्राय बारासिम जासिमलागै जेनेबा जोंहा बैसोमुथिनि दारै जे हा होनांगौ नङा होमबा बेखौ अलरेडि होबाय आरो होबाय थाबावगोन होनो प्रसेस सोलिगासिनो दं बेखौ जादों बिथांमोना जेसेबांखि अजद खालामा बियो इलेक्सनाव जोंनि थाखाय ओरैबायदि प्लास पइन्ट जाय हा मोनदों बिसो मिथिगौ जायहा हा मोनदों हा मोननायनि मिनिङा मा जे जोङो बुंनो थाङो माने बेसेबांबा बोसोर जों रायजो बिदों रायजो बिनायनि आन्दोआव जाहैबाय मा नांगौमोन गाव थानोनो हायानो गैयामोन नाथाय बै समाव 17 बोसोराव फवासेबो हा रावनोबो रानना होआखै गोसोखाङाखैमोन नाथाय नैबे साराय बोसोरनि गेजेरावनो 3 लाख न'खरनिबो बांसिन न'खरफोरनो जे हा होदों बियो जोबोद बाख्नायथाव आरो माने गोग्गाथाव बे समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव 3थि बिटिआर गोजोन गोरोबथा जाना थांबाय बेखौ BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रा केस होदोंमोन आरो फिन आरोबाव दायो गोदान मोनसे बिथांमोना फोरमायदों जे 60टा समष्टि जानो गोनां दं जेराव नेक्स्ट बोसोरावनो जानायनि बाथ्रा बियो मालाब्लाबो जाया होनना बुंदोंमोन बेफोरनि सायाव माबायदि बाथ्रा बेखौथ' जोबोद माने साननांगौ खोथा जाय जायगाथिं माने जोङो दा 60टा जानो थांगासिनो दं बिथांमोना बै जायगाखौ मालाबाबो हाबा होनदोंमोन दा नोंथांमोनहा मिडिया बा जोङो रायजो राजाफ्रा दा नुबाय थादों दिनै 60टा गाबोन 80टा बेबायदिनो जोंना सनितपुरजों हाबलांगासिनो दं नङा होमबा थिग बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे इमप्लिमेन्ट जागासिनो दङ जोंनि BTR रेकर्डआ आरो ओरैबायदि जानो थांगासिनो दं बे मालाबा माने जोंनि 60टा जे जानो थांगासिनो सिटआ बेबो आरामसे माने नैबे प्रमद बर' सरकारनि सायावनो समावनो जाफैगोन बे रोखा
बिथांमोना बुंनो हागौ बिथांमोना माने आं दहायनो बुंदों बिथांमोना माने पलिटिकेलि बुंनो जेबो एजेन्डायानो गैया ओंखायनो माने फिसा फिसा बिथांमोना एजेन्डा नागिरबाय थायो बे एजेन्डाखौनो बिथांमोना माने भाइरेल खालामनानै पाब्लिकफोरखौ माने माबानो मा होननो नागिरो बेखौ पाब्लिकफ्रा जाहाथे कनफिउज जानानै ओरैबायदि जायो नामा बिथांमोना बेखौल' नागिरबाय थायो बिथांमोना बिटिआर रेकर्डआव 60टा गामिया माब्लाबाबो हाबा होनना बुंदोंमोन सनितपुर बिश्वनाथ बहुपाराव नाथाय आथिखालाव बिथांमोना केम्पिं खालामनो सुरु खालामबाय बेनि सायाव मा बुंदों बिथांमोननि लासिंसिं सबसे देरसिनाथ' बेनो दिनैनो बुङो अखानायैनो बे जायगायाव मोखां सुहैनांगौआ बिथांमोनासो सानगोन नङा होमबा बिथांमोनखौ खिन्थु मानसिफ्रा आलासि हिसाबै हय फैदों रायदावगोन खिन्थु गोसोआव दं जेब्ला इलेक्सन जायो सोरनो होनांगौ बेखौ जोंनि बिटिआर बासिया गासिबो रोखा रोखा दं बिथांमोना हाजारखि जेखि बुङा मानो जोंनि बिटिआरनि मानसिफ्रा बा बे जोंनि बे गोदानै सोजानाय गामिनि मानसिफ्रा बेखौ रोखा रोखा बयबो मिथिनानै दङ सायखं बसुमतारी बिथांनि थाखाय फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा मा फोरमायगोन माबोरै गोख्रों खामानि मावनो थाखाय बाथ्रा बुङो नोंथांनि गोसोनिफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो बिथाङा सासे सिगनेटरि बिथांमोननि नाजानायावनो बिटिआरआ फैदों गोजोना फैदों दा बेखौ नायनानै बिथाङा सासे गोख्रों केन्डिडेट बिथाङा फुंनिफ्राय सानसे हरसे जेरावनो लेंहरो जोंनि 13 चिरां जा 13 चिरांनि बाहेरायावबो बिथाङा गोबांथार खामानि मावदों बेखौ नायनानै बिथाङा सासे यां डायनामिक लिडार बिथाङा मोजाङै देरहालांगोन मोजाङै सासे मोजां इएम जागोन बेखौ आहा आसा दं थारैनो बिथाङा फोरमायबाय जे सायखं बसुमतारी बिथांनि सायाव फैबाय थानाय समाव माबोरै खामानि मावगोन बे समाव फिन आरोबाव आइजो बिथांमोननिसिम जों माखासे बाथ्रा मिथिबावनो नाजागोन कि गब परिबेक आगर परिबेक आरो इटिआर परिबेक महिलाफोरा कि गब आं बर'निनो बुंनोसै आङो माबोरै सिगां गोदो आइजोफोरनि थासारिया गोबां गाज्रिमोन होनना फोरमायो आथिखालाव माबोरै दाथ' बेखौ जोङो नुनो मोनबाय जेनेबा जोङो बेखौ बुंलायनांगौआनो नङा आरो आइजोफोरनि थासारिया दा जों माबायदि डेभेलप जादों बेखौ जों बयबो मिथिखागौ साफ्रोमबो आइजोफ्रानो मिथिखागौ जोङो माबायदि डेभेलप जादों आगोलाव माबायदि गोदोसोनानै थानायमोन दाथ' नुनो मोनबाय जोङो जेनेबा गाव हारसिं थांनानै थानो थाखाय माबायदि आइजोफ्रा साहस फैदों जौगादों जेनेबा उदाङै ओंखारनो हादों जेनेबा बेफोरखौ जों गासिबो मिथिजोबखागौ आरो बेखिनियानो নিশ্চয় কি ক'ব পৰিৱেশ 17 বছৰৰ পৰিৱেশ মহিলাৰ ক্ষেত্ৰত কিমান মানে অশান্তি আছিল আপোনালোকে এতিয়াৰ পৰিৱেশ কেনে মই নিজে এজনী ৰাজবংশী ছোৱালী হৈ পেলাই মানে মই গুৱাহাটীত 14 বছৰ আছিলোঁ তাতে যেতিয়া মই কওঁ বোলে বলক আমাৰ চিৰাঙত ঘৰ চিৰাঙত যাম বুলি তেতিয়া সবে এটা ভয়ত আছিলে এই চিৰাঙত নাযাম কোকৰাঝাৰ বুলি শুনিলে এটা ভয়ৰ এটা সৃষ্টি আছিলে তো সেইটো ক্ষেত্ৰত যদি আজিৰ দিনত যদি চাব যাওঁ আজি আমি বহুত নিৰাপদ আজি যদি আমি উত্তৰ অঞ্চলত যদি থাকোঁ মই এতিয়া নিজে সাক্ষী মই 12টা বজাত যদি ঘৰত আহোঁ মোৰ একো এটা টেনশ্যন নাই মোৰ ঘৰতো এটা ফোন নকৰে তো এইটো পৰিৱেশ আমি কাৰ পৰা পাইছোঁ নিশ্চয় প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ পৰা তো আমি আজি ছোৱালী হৈ পেলাই কোনো এটা টেনশ্যন নাই য'ত পাৰোঁ আমি তাতে যাব পাৰোঁ আগতে আমি বড়োৰ ঘৰত আমাৰ ৰাজবংশী মানুহ যাব নোৱাৰে ৰাজবংশীৰ ঘৰত বড়ো যাব নোৱাৰে এই সিহঁতে কাটিব সিহঁতে মাৰিব এইটো এটা চিন্তা আছিলে তো সেইটো ক্ষেত্ৰত আমি এতিয়া বহুত নিৰাপদ আছোঁ তো এতিয়া আমি ইহঁতৰ ঘৰতো আলহী খাব যাই আছোঁ সিহঁতেও আমাৰ ঘৰত আলহী খাব যাই আছে তো এইটো পৰিৱেশ কাৰ কাৰণে আছে প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ কাৰণে তো এইটো সম্পূৰ্ণভাৱে প্ৰমোদ বড়ো ছাৰে যোনটো 4.5 বছৰত মানে চৰকাৰ গঠন কৰি আমাক নতুন এটা মানে পৰিৱেশ সৃষ্টি কৰিলে তো সঁচাকৈ ধন্যবাদ দিব লাগিব তো আমি আৰু অনাগত দিনত আৰু ছাৰকে বিচাৰোঁ আমি ভালকৈ আমি 15 বছৰ যাতে আমি কেনেকৈ আৰু চৰকাৰটো চলাই লৈ যাব পাৰোঁ তো সেইটোৰ কাৰণে আমি একদম উঠি পৰি লাগিছোঁ আৰু আমাৰ 13টো কোনো চিন্তা কৰিব লগা নাইয়ে 13টো ইমান ভাল এটা পৰিৱেশ পাইছোঁ আমি সাইখং ছাৰে এতিয়া দিনে ৰাতি আমাৰ লগত কাম কৰি আছে তো এনেকুৱা পৰিৱেশ নিশ্চয় আমি আগতে কোনো দেখা নাই এতিয়া এটা ফোন কৰাৰ লগে লগে সাইখং ছাৰে আহি যায় তো সেইটোৱে এতিয়া আমি ভিচিডিচিৰ পৰাও হওক ইমান ডেভেলপ হৈছে মোৰ নেহালগাঁৱত ইমান এটা মানে বেকাৰ জায়গা হয় সিফালেদি হাংগ্ৰামা মহিলাৰীয়ে সিফালেদি বাৰ অহা যোৱা কৰে কিন্তু এটা ইমান পুৰণা এটা 200 বছৰীয়া মন্দিৰ সেই মন্দিৰটোৰ কাৰণে কেতিয়াও চিন্তা কৰা নাছিলে যেতিয়া আমাৰ চৰকাৰ অহাৰ লগে লগে এতিয়া 3 লাখ টকাৰ সেইদিনাখন এটা স্কিম পাব আমি সক্ষম হৈছোঁ আৰু আমাৰ গাঁৱৰ এটা ৰাস্তা চেন গ্ৰেভেল পাব আমি সক্ষম হৈছোঁ তো এইটো আমি একদম আমি 100% মানে ইউপিপিএল চৰকাৰত মানে ধন্যবাদ দিব লাগিব আগতে ইমান বছৰ 17 বছৰ ৰাজত্ব কৰিলে কিন্তু কেতিয়াও এটা হিলো পেলাও নাই আমাৰ গাঁৱত হাগ্ৰামা মহিলাৰ কেইটা লগ নধৰিছিল এতিয়া কিন্তু প্ৰমোদ বড়োৱে লগ মানে যেতিয়া যায় তেতিয়াই লগ ধৰিবলৈ কৈ আছে কিমান সত্য এইবিলাক মই ভালকৈ বুজা নাই এইটো হাগ্ৰামা মহিলাৰ টাইমত হয় এটা শিৱক লগ ধৰিবৰ কাৰণে বহুত দিন অপেক্ষা কৰিব লগা হৈছে তো আজিৰ দিনতো এনেকুৱা অপেক্ষা কৰিব লগা হয় এইটো হয় সঁচাকৈ ক'ব লাগিব এতিয়া ধৰক প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ আমি যদি কিবা এটা প্ৰব্লেমত আছোঁ তো যিকোনো সমস্যাই আমাক ছাৰে ডাইৰেক্টলি কয় মানে কিবা সমস্যা হ'লে আমাৰ ওচৰত আহিব বা আমাৰ ৰাজবংশী যিবিলাক মহিলাবিলাক আছে তো বহুত মানুহে সিহঁতৰ ৰাতি 10টা 12টা এনেকৈ ছাৰক ঘৰত যাই পেলাই লগ কৰে তো এইটো ইমান এটা সুবিধা দিছে সব
সব জাতি জনগোষ্ঠীক ইয়াতে একত্ৰিত কৰি পেলাই কাম কৰিব সুবিধা দিছে আমি আজি মই এটা ৰাজবংশী ছোৱালী হৈ পেলাই আজি মই ব্লকৰ ছেক্ৰেটাৰী হিচাপে কাম কৰি আছোঁ TCLCৰ মেম্বাৰ হিচাপে কাম কৰি আছোঁ তো এইটোতো আমাৰ কাৰণে ভাগ্যৰ কথা না এতিয়া আগতে আমাৰ ৰাজবংশীবিলাকে বুজা নাছিলে ওলাই অহা নাছিলে তো এতিয়া যিবিলাক দেখিছে মানে কিমান উন্নতি হৈ আছে এতিয়া চবেই ওলাই আহি আছে কাম কৰিবৰ কাৰণে তো বহুত এতিয়া যিমান জাতি জনগোষ্ঠী আমাৰ 13ৰ সব একলগে আমি কাম কৰিছোঁ আদিবাসীৰ পৰা হওক মুছলিমৰ পৰা হওক সব আমি এটা পৰিয়ালৰ মেম্বাৰ হিচাপে আমি কাম কৰি আছোঁ নিশ্চয় চাইখং বসুমতাৰী ছাৰে যিমানখিনি এতিয়া আজিৰ দিনত যিখিনি কাম কৰিছে সঁচাকৈ এইটো শলাগ ল'ব লগা কথা যেহেতু আমি EM পোৱা নাছিলোঁ ইমান বছৰে প্ৰায় আমি লাষ্টৰ পিনেহে আমি এটা EM পাব সক্ষম হৈছোঁ আৰু যেতিয়াই আমাৰ এনি প্ৰব্লেম মানে চাইখং ছাৰক আমি এবাৰ যদি কওঁ তো ছাৰে লগে লগে এইটো সমাধান কৰি দিয়ে গাঁৱে অঞ্চলে গোটেই ভিতৰে যাই পেলাই ছাৰে কাম কৰি আছে তো সেইটো আমি ছাৰক ধন্যবাদ জনাব বিচাৰিছোঁ সেইদিনাখন এটা ৰিচেণ্ট প্ৰব্লেম হ'ল মানে ডংটো আমাৰ যোনটো এগ্ৰিকালচাৰৰ পানী মানে এতিয়া খেতি কৰিব পৰা নাই মানুহবিলাকে তো সেইটো 3-4 জনে মোৰ ওচৰত গ'ল যাই পেলাই মই তেতিয়া চাইখং ছাৰৰ তাতে দেখাই দিলোঁ চাইখং ছাৰ লগে JCB লগাই পেলাই কাম কৰিবৰ কাৰণে সুবিধা এটা কৰি দিলে তো সেইটোৱে এতিয়া গাঁৱৰ মানুহবিলাকে কিমান সুবিধাত পানীটো আহিছে খেতি কৰিব পাৰি আছে তো সেইবিলাকে এটা উদাহৰণ বহুত কাম কৰিছে বহুত थारैनो बिथां सासे आइजो जानानै गोबां माने आथिखालनि जा BTRनि मावफुं सोद्रोमा साइखं बसुमतारी बिथांनि सायाव गोबां माने बाथ्रा फोरमायबाय बे समाव फिन आरोबाव जों आदानिसिम जों थांगोन बिथां सासे लाइमोन गोख्रों UPPLनि दैदेनगिरि मा फोरमायगोन नोंथांमोना जे सासे लाइमोन जानानै जे लाइमोनफोरनि थाखाय आथिखालाव जेबो मावाखै होननानै कास्टम आरो बिक्रम प्रहलाद बिथांमोना फोरमायदों बेकार खालामजोब्बाय होनना बुंदों बेसेबां सैथो दाथ' बिथांमोननि खोथाखौ बुंनायनि सिगां आङो बिसिनि मोनसे जा मा होनना बुङो मोनसे बिसोरो इलेक्शननि थाखाय मोनसे खोथा होदों फैबाय थानाय समाव जेब्ला BPFआ गभर्नमेन्ट दागोन बे समाव बिसोरो युथ्सफोरनि थाखाय 1 कौटिनि थाखाय खामानि मावगोन 1 कौटि पार इयार 1 crore दा बिथांमोना बे खोथाखौ दिनैसिम माने हमनो हादों आरो बिसोरो माने प्रमद बर'आ अलरेडि खामानि मावनायखौ बिसोर युथफोरनि खामानि मावनायखौ बिसोरो दिनैसिम नुनानै बेखौ दासो रिग्रेट जादों जे जोंबो बेबायदि मावनांगोन दिस इज माने कपि आरो UPPLनि कपि UPPLआ दा बर्तमान मावबाय थादों बेनि बिसय जेरै हमना लादो जोंना दाख्लै एकदम रिसेन्टलि 420 BCDCआव जोंना फुटबल जाबाय ओमफ्राय कन्स्टिटिउएन्सि लेभेलाव जायखौ TCLCC लेभेल होनना बुङो जों बेयावबो जाबाय दा डिस्ट्रिक्ट लेभेलाव अलरेडि जोंना सेलेक्सन जानानै दङ बे काउन्सिल लेभेलाव दा खेला जानो थांगासिनो दङ आरो हमना लाबाय जों दहाय बुंनाय बायदि APSCनि UPSCनि इन्जिनियारनि ओमफ्राय माखासे कचिंनि सेन्टारनि खामानि जागासिनो दङ ओमफ्राय जोङो दाख्लै सप्तासे मास मोनसेनि सिगां नुदों जोङो माखासे सेंग्राफोरखौ मोनसे ससाइटि दानानै जोङो ट्रेनिं होबाय अलरेडि साम्फायाव अनेक ग्रुपफ्रा थांनानै ट्रेनिं लाहैबाय आरो दा मथा-मथि जोंना स्किल्ड ट्रेनिं सोलिगासिनो दं अनेक IT नि अनेक सेक्टराव ट्रेनिं स्किल सोलिगासिनो दङ फार्मिंआव जोङो अमा फिसिनायनिफ्राय लानानै बोरमा फिसिनायनिफ्राय लानानै मोसौ फिसिनायसिम जोंना ट्रेनिं सोलिगासिनो दङ दा 1 कौटियाथ' मा आं सानो अनेक कौटिनि थाखाय खामानि मावबाय जोंनि UPPL सरकारा दा बिथांमोना बेखौ नुनानै जोंबो बेबायदि मावनांगौमोन सिगाङाव सानदोंना मादों दा 1 कौटिनि खामानि फैबाय थानाय समाव गभर्नमेन्ट दायोब्ला मावगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो दाथ' बेखौ नायोब्ला युथफोरनि थाखाय बिराद माने जौगानायनि खामानि मावबाय थादों आरो जों बेखौ बुजिदों आरो फिन आरोबाव जोंनियावहा सासे लाइमोन दंबावो जे बिथां इन्द्रजित बिथाङा दङ बिथाङा UPPLनि सासे गोख्रों लाइमोन दैदेनगिरि मा फोरमायगोन आथिखालाव BTC काउन्सिल बिसायख'थिनि गेजेराव दान मोननैल'सै बेसेबां गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दा दिनैनि दिनाव UPPL दोलो हिसाबै UPPL दोलोजों जुजिनो हानाय खुनु राजनितिक दोलो गैया दा दिनै नायनो थाङोब्ला दिनै जोङो नुगोन अपोजिशन पार्टी से फर एग्जाम्पल नोङो BPF काउन्टेबलाव फैया बिथांमोना जे BTCआव जे इलेक्शनावबो पावाराव फैगोन बा इलेक्शन देरहागोन बा रायजो राजानि मदद मोनगोन बेबायदि बिसिनाव पजिशन दानि समाव गैलिया आरो बिथांमोननि टाइमा जोब्बाय बिथांमोनखौ रायजो राजा 17 इयार्स टाइम होबाय बिथांमोननो बे डेभेलपमेन्ट मावनांगौ रायजो राजानि थाखाय मावनांगौ युथ्सफोरखौ ग्र' खालामनांगौ लिडारशिप क्रिएट खालामनांगौ स्कप होनांगौ दा बैफोरबायदि राजखान्थिया
बिथांमोननो 17 बोसोर होनायनि गेजेरावबो बिथांमोना खुनु डेभेलप खालामनो हायाखै बिथांमोना खुनु जौगानायनि खामानि मावनो हायाखै इयुथ लिडारशिपखौ बिथांमोना क्रिएट खालामनो हायाखै फिउचार जेनेरेसननि थाखाय बिथांमोना जेबो दोननो हायाखै दा बेफोरखौ जुदि नायोब्ला दिनै 5 इयार्सआव जेरै प्रम'सार दैदेननाय UPPL दोलोआ दिनै इयुथफोरनो स्कप होदों वुमेनफोरनो स्कप होदों मोजां सेंग्राफोरनो जा इडुकेटेड सेंग्राफोर बिथांमोनखौ UPPL सरकारा इनकारेज खालामदों दे नोंथांमोना फै ससाइटिखौ लिड खालाम UPPL जइन जा समाजनि थाखाय खामानि माव गावनो डेभेलप खालाम बेबायदि माखासे जोंनि UPPL सरकार बानायगासिनो दङ बेफोरबायदि डेभेलपमेन्ट खामानिया बै समाव गैयामोन बै समाव मुगैनाय गावजों मेगन सानाय सोरबा जुदि माबा मोनसे डेभेलप खालामनो नागिरोब्ला सोरबा सासे माबा मोनसे मावनो नागिरोब्ला ओरै बोख्लाय हरनाय मेगन सानाय बखिनाय बेफोरबायदि राजखान्थिया बांसिन जादोंमोन नाथाय UPPL दोलोआ बेबायदिया गैया गोख्रों बुंथिगिरि दङ बिथांमोना फिउचारनि थाखाय माबोरै खालामगोन होनना सानो जे बिक्रम दैमारि कास्टम प्रहलाद बिथांमोननि सायाव मा फोरमायगोन जेराव जागायनायनिफ्राय जोबजासिम बिथांमोना दान्थे बिदान्थेजों फोजोबगोन होनना फोरमायगोन बिथांमोनखौथ' मा बुंनो आङो दा बिथांमोना BTCनि सिनारिखौ बांद्राय मोनथिया BTCनि सिनारिअ BTCआ मामोन बै समाव मामोन आरो दा माबायदि मावगासिनो दं 17 इयार्सआव जेसेबां डेभेलपमेन्ट जायाखै उइदिन 5 इयार्सआव बेसेबां डेभेलपमेन्ट जादों बिथांमोना बेखौ केलकुलेसन खालामाखै साननांगोन बिथांमोना सेन्ट्रेलि साननांगोन माखासे ओरैबायदि बाथ्रा बुङो जाय बाथ्राखौ माने हजम जाया जोङो फसायथावा नङा बिथांमोना सम बुङो खौसेथिनि बाथ्रा खौसेथि बुङोब्ला माखौ बुंगोन बबेबा खौसेथि जागोन बिथांमोना खौसेथि थांनो नागिरबा बिथांमोनानो होख्लायफिनो बिथांमोना गाज्रि बाथ्रा बुङो एखनबा नोङो नेगेटिभ खोथा बुङो दा बेफोरबायदि खौसेथिया बोरै फैगोन बिथांमोनानो खावलायो लिडार बिथांमोना ज' जानांगौ नाथाय बिथांमोनानो अपोजिसन बांसिन थानानै रायजो राजाखौ कनफिउज खालामो बेफोरबायदि हाबाफारि मावगासिनो दङ बिथांमोना जेबो बुजियाखै दिनै कास्टम बिथांनिखौनो बाथ्राखौनो बुं बिक्रम बिथांनि बाथ्राखौनो बुं दा बे हाग्रामा सानि बिथांमोननि माबा मोनसे रायजो राजा लुबैगासिनो दङ दिनै दिनाव जे मोनसे दोलोआ बर' रायजो राजा मोनसे दोलोआव ज' जानोसै जों दिनै ज' खौसे खामानि मावदिनि बिथांमोना नाथाय फिन खेबसे गेजेराव थांनानै आरो बेखौ बेले बेजे खालामनानै कनफिउज खालामना दोनफिनो दा बिथांमोननि डेभेलपमेन्टआ बबाव दा बिथांमोना मा होलांनो नागिरदों रायजो राजानो मा होलांगोन लिडारशिप होलांगोन ना डेभेलपमेन्टनि खामानि होलांगोन ना नोङो फिउचार जेनेरेसननि थाखाय रिसर्स क्रिएट खालामगोन बेफोरबायदि बिथांमोना बहा होनो हागोन बेखौ सानदोंना सानाखै बिथांमोना खालि नों कनफिउजिंनि बाथ्रा बुंबाय थायोब्ला रिग्रेटनि बाथ्रा बुंबाय थायोब्ला खालि नोङो बखिजायो बुंबाय थायोबा जेबो डेभेलपमेन्ट जाया डेभेलपमेन्ट जुदि खामानि मावनो लुबैदोंबा रायजो राजानि जुदि खामानि मावनो लुबैदोंब्ला फै जों खौसेनो UPPL दोलोआव जों खौसेनो फै ज' मावलायदिनि फै जों आखाइ हमलायबाय बिथांमोनाबो जों बिथांमोनखौ बरायगोन बिथांमोना खुनु लाजिनांगौ गैया बिथांमोना सानदों नामा जों UPPLखौ बिराद बखिबाय जों UPPLआव थांनो हानाय नंला जों थांनो मोननाय नंला जोंखौ बखिगोन रायगोन बिथांमोना बिदि साननो हागौ नाथाय जों UPPLआ बिदि गोसो गैया जों गोसो गोरबै बिथांमोनखौ बरायो दिनै फै दिनैनो जों बिथांमोनखौ बरायगोन गाबोननो खामानि मावनो सुबिदा जागोन लगे जों खामानि मावनो सुबिदा जागोन बिथांमोनखौ बिथांमोना गिनांगौ गैया नासयजागोनखौ साननो नाङा बयबो फै जों UPPL जयैनो जों खामानि मावनि BTC डेभेलपमेन्टनि थाखाय बे समाव कास्टम बसुमतारी बिथाङा गोदोबो 60टा गामिया बिटिआरआव सनितपुर बिश्वनाथआ मालाब्लाबो हाबा होनना बुंदोंमोन फिन आरोबाव बिथाङा मोनसे गोदान बाथ्रा बुंदों जे 60टा समष्टि जानो गोनां बाथ्राया मालाब्लाबो जाया होनना बुंदों बिथाङा कनफिउसआव दङ दा आन्दलना BTC रायजो हिसाबै साफ्रोमबो रायजो राजा BTCनि रायजो राजा नों बिथांमोनानो बयबो लुबैदों दे जोंनि बड'लेण्ड ओनसोला एसे देरलांथों बिथांमोनानो अबसन होयो बिथांमोनानो अबसन होबाय थायो दिनै जोंहा दिनै रायजो सिनेमा एरनायाव मा लस दं बिथांमोना अबसन होबाय थादों दिनै जों खौसे जानानै जुदि जोङो प्रेसार होयोब्ला खावलायबा मानो होआ जानो दिनै नों सनितपुर जिल्ला हाबबाय नङा गफुरनि एरिया हाबबाय आरो 60टा समष्टि 60टा समष्टि जायो मा मिनिं दं बिथांमोनानो बार बिथांमोना बुंबाय थादोंमोन सानसे समाव हाग्रामा मुलि बिथां साराबो बुंदोंमोन जे मालाबाबो सिमा बारायनाय नङा नाथाय दिनै रोखा फैबाय जाबाय दा मा बुंगोन बिथाङा माइना भट बिहैगोन बिथांमोना भटआ दे एबारनि बे फिननि बे फैगौ माबायाव सेप्तेम्बर दानाव जिथु इलेक्सन जानो गोनां बाय बिथांमोना भट होनो मोनसिगोन दा बिथांमोना मा बुंगोन BPF दोलोनि मानसिफ्रा मा बुंगोन हाग्रामा सारमोना मा बुंगोन कास्टमा मा बुंगोन नामा दा ना बिसोर माबा भट होनाङा होनसिगोन नामा बिथांमोना दाथ' भट होनो मोनसिगोन उदालगुरि जिल्लानि सिमना जोंनि माखासे सिमना दानख'नाय दङ बेफोराव भट होनो मोनसिगोन दा बिथांमोना बेखौ बुजियाखै थिग बेबायदिनो दा फैगौ समावहाय जोंना 60टा समष्टिया 100% रोखा बे हाबगोन बाव खुनु कनफिउज जानांगौनि गोनांथि गैया रायजो राजाबो कनफिउज जाया आरो बिथां रायजो राजाफ्रा ज' जानानैसो
थाब बुंनांगौ जे सरकारखौ खावलायनांगौ सार एसे थाबै खामानिखौ मावदो जाहाथे जोङो जोंनि सिमनाया बारायबावो बड'लेण्डनि सिमनाया बारायबावो बेखौसो जों खावलायबावनांगौ दा बे समाव अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे एपिपि राजखान्थि जोनोम जादों बेयाव 13 नं चिरां बियाबाव गोबां गोहोम खोख्लैगोन होननानै फोरमायदों एपिबिआ जाबाय जे जास्ट दाउसा गोरलै बिसोर जे जों 13 नं चिराङावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोना सोरनि थाखाय पलिटिकेल पार्टिखौ दादों मा साननानै बिथांमोना पलिटिकेल पार्टिखौ दादों मा भिउस खालामदों बिथांमोना गावसोरसो गावसोर आइडियोल'जि नाथाय बिथांमोना डिभिजन पलिटिक्सआव खालामनो नागिरदों मा बे डिभिजन पलिटिक्सआ जोंनि 13 नं समाजाव जेबो सोलिया 100% सोलिया बियो आरो जोङोहाय 100% सोलिया आरो जों देरहागोन बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया आरो जोंनि 13ल' नङा 13 नङा अल बिटिआर माबा समाजाव बिथांमोना जेबो गोहोम खोलैनो हाया 1000नि बारा भट मोना बिथांमोना थारैनो बे समाव एपिपि राजखान्थि दोलो थामहिनबा डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननाय जा एपिपि राजखान्थि हान्जा बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंबाय बे समाव जों आरोबाव जोबथा मा फोरमायगोन एपिपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा एनडिबि हिसाबै 13 नं चिरां बियाबाव गोबां गोहोम खोख्लैनो हागोन होननानै बे समाव बिथांमोना अजद दैखांबाय थादों थारैनो मा फोरमायगोन एबिपि दाख्लै जों बारा गोबाव जायाखै जोनोम जानानै एबिपिआ जोङो खोनादों बबेबा गामियाव साफा सानै दैदेनगिरिफोरखौ लानानै डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि दादों होननानै जोङो खोनादों खिन्थु जोङो दिनैनि नैबे समाव जोङो बुंनो हागोन जे बिसोरो साफा सानै जाय मानसिफ्रा आन्दायनानै दङ आरो बिसोरखौ साफा सानै मोनगोन दा जोंना बिथां बुंनाय बायदि बिसोरो 1000नि बारा भट मोननांगौआ जोंनि 13 चिराङाव थान दङ मोननाय नङा दा बेयो मोनसे बर'फोरनि जा खौसेथि बर'फोरनि जा जौगानाय बे जौगानायनि बिथांमोना एनिमि दा बर'नि खौसेथि बर'नि जौगानाय बिटिसिनि खौसेथि बिटिसिनि जौगानायनि बिथांमोना मोनसे एनिमि बे एनिमिनि बिबानखौ बिथांमोना लानानै खामानि मावदों दा नैबे जा बिसिनि कारेक्टार जा बिसिनि माइन्डसेट साननाय बेखौ जोंनि बर'फ्रा फ्रायानो बुजिबाय आरो जोङो जाय मानसिफोरा बिसोरनि खोथा रायलायदों जोंनि मानसिफ्रा बुजायगासिनो दङ जों बुंनो हायो दिनैनि दिनाव बिसोरो 1000नि बारा बांसिन बिसोर भट मोननांगौआ थान दङ आरो मोननाय नङा थारैनो बे समाव नोंथांमोना नुनो मोनबाय दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा अनसुंनाय हाबाफारि बे अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां दिनैनि जा UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बे 13 नं चिरां बियाबाव गोबां माने आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि सायाव फोरमायबाय हाग्रामा महिलारि बिथांमोननि सायाव फोरमायबाय लोगोसे डक्टर अनजालि दैमारि बिथाङा जाबायदि गोदान राजखान्थि जोनोम होदों बेनि सायावबो गोबां माने बे समाव लाइमोनफोरा फोरमायबाय फिन आरोबाव आथिखालाव लाइमोनफोरा गोबां माने बे समाव खामानि मावदों गोबां बिथिङाव सोलोंथाइ गेलेनाय राजखान्थि बिथिङाव थिग बेबायदिनो जों राजखान्थि बिथिङाव सासे लाइमोननियाव जों मिथिबावनो नाजागोन मा फोरमायगोन जे आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननायाव माबोरैहाय सांग्रां खामानि मावनो थाखाय नोंथांमोना साखाफारा जाना दं सासे लाइमोन हिसाबै नोंथांमोना प्रथमे সকলো ইয়াতে আহিবলৈ পৰা সকলোকে মই নমস্কাৰ অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে যোনটো ইউথ আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ বাবে যোনটো কথা ভাবিছে সকলো লৈ ডেভেলপৰ কাম সকলোক লৈ উন্নতি আৰু যোনটো আমাৰ বিটিআৰ লেভেলখনৰ এখন অসমতে ভাল এখন ডিষ্ট্ৰিক্ট পৰিচয় দেওয়ার যোনটো কাম কৰিছে এটো হসৰে আমি আনন্দিত হৈছোঁ আৰু সকলোৱে আমি ইউথে এই কাৰণে সকলো ইউথ আৰু সকলো আমাৰ ধৰক ইয়ং জেনেৰেশ্যন বিলাক আমাৰ UPPL দলক আমি সাপোর্ট দিম বুলি আমি ওলাইছোঁ ঠিক আছে মই লাষ্ট কথা সুধিম বুলি ভাবিছোঁ হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে এটা মিটিঙত ঘোষণা কৰিছে যে জিতিলে আৰণাই হাৰিলে চেণ্ডেলৰ মালা কাক দিব বুলি কৈছে কৰ্মকৰ্তা BPFৰ যিখিনি ইহঁতৰ তো আগৰ নীতি আছে কোনোবাই যদি ইহঁতৰ দলৰ আগৰ এনেকুৱা যদি হাৰিছে ইহঁতক তো মাৰা এনেকুৱা ৰেকৰ্ড আছেই আমি বহুতেই শুনা পাইছোঁ আৰু এতিয়া চাওক কিছুদিন আগত পৰ্বতঝৰাত এটা ঝামেলা হৈছিল এটা কোম্পানী লৈ তাতে এটা মানে ভাল এটা কোম্পানী আহিছিল পৰ্বতঝৰাত তাতে মানে যাতে আমাৰ বিটিআৰ বাকীৰ কাৰণে মানে ডেভেলপ হয় সেইটো কাৰণে প্ৰমোদ ছাৰে এইটো কৰিছিল কিন্তু হে তাতে কিছুমান ইন'চেণ্ট পিপল সিহঁতক মানে ফুচুলাই বেয়া কথা কৈ সিহঁতক এনেকুৱা লগাই দিছে যাতে যাতে কোম্পানীটো আহিব নোৱাৰে কাৰণ এতিয়া যদি বিটিআৰত এটা কোম্পানী আহে সকলো মানুহৰ কাৰণে ৰাইজৰ কাৰণে ভাল এটা ডেভেলপমেণ্টৰ কথা আছে
কিন্তু সিহঁতে কি কৰিছে ৰাজনীতিৰ মুনাফাৰ কাৰণে সিহঁতে এই মানে লোকেল পিপলবিলাক যিবিলাক ইন'চেণ্ট মানুহ বুজি নাপায় ইমান সিহঁতক মানে এনেকুৱা মানে কৰিছে সিহঁতে যাতে এনে প্ৰতিবাদ কৰাৰ এটা সুযোগ দি সিহঁতক মানে লগাই দিছে তো এইবিলাক কামটো বেয়া কাম যে BTR ডেভেলপহে হ'ব লাগে আমি সকলোৱে চাওঁ যে BTRখন ডেভেলপ কেনেকৈ হ'ব লাগে কিন্তু হাগ্ৰামাৰ নেতৃত্বাধীন যিবিলাক মানুহ আছে সিহঁতে অকল বিচাৰে কাজিয়া বিচাৰে আৰু ডেভেলপ যাতে নহয় ডেভেলপ হোৱাটো সিহঁতে নিবিচাৰে এইটো হৈছে কথা সিহঁতৰ চিন্তাধাৰাটো এনেকুৱাই যাতে মানুহ কেনেকৈ কাজিয়া লগাই দিব পাৰে মানুহৰ মাজত কেনেকৈ অশান্তিটো বঢ়াই দিব পাৰে সেইবিলাকৰ সিহঁতৰ নীতি কাৰণ সিহঁতৰ নীতি ভাল নহয় ভাল হ'লে আজিৰ দিনত এনেকুৱা 17 বছৰত ইহঁতে কিমানবাৰ কাজিয়া লগালে কিমান আমাৰ জনসাধাৰণৰ মাজত কাজিয়া লগালে এইবিলাক এতিয়া 5 বছৰত একবাৰো কাজিয়া লগা নাই আৰু আমি নিজে চকুৰে দেখা দিনতেই হওক ৰাতিতেই হওক কেতিয়াবা মানুহক আগুৱাকৈ উঠাই কিডনেপ কৰি লৈ গৈছিল সেইবিলাক বস্তু একেবাৰে নাইকিয়া হৈছে এইকাৰণে মানুহৰ মাজত বহুত শান্তি আহিছে আৰু শান্তি আহিলেই পৰিৱৰ্তন হয় শান্তি আহিলে ডেভেলপমেণ্ট হয় সমন্বয় হয় আমাৰ ভাতৃত্ববোধ বজাই ৰাখিছোঁ আমি এইটো লৈ আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰক বহুত ধন্যবাদ যাচিছোঁ কি ক'ব আপুনি মাইনৰিটিৰ পৰা শান্তি আৰু অশান্তি আগন্তুক 17 বছৰত কেনেকৈ আছিল আৰু এতিয়া 5 বছৰত কেনেকৈ প্ৰমোদ বড়োৰ নীতিটো প্ৰথমতে মই বড়োলেণ্ড বুবলিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে আজি আমাৰ বাসুগত আজি উপস্থিত হৈছে আৰু ডিবেটত অংশগ্ৰহণ কৰাৰ কাৰণে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ মই 17টা বছৰত চাইছোঁ 3বাৰ 4বাৰ গোষ্ঠী ভাইলেন হৈছিলে হাগ্ৰামাৰ নেতৃত্বে হৈছিলে বহুত মুছলিম মাৰিছিলে কিন্তু যোৱা 4.5টা বছৰত এজনো মুছলমান হত্যা হোৱা নাই সেইদিনাখন আমি দুখ লাগিছে হাগ্ৰামাৰ এখন মিটিঙত এজন মুছলিম মানুহ কৈছিলে এইফালে আৰু নাই ল তহঁতৰ বিশ্বাস নাই দাড়ি টুপি থাকিলে কি হ'ব এইটো মুছলমানক বহুত অপমান কৰিছে মোৰ মুছলমান হিচাপে মই বহুত বেয়া পাইছোঁ আজিৰ পৰিৱেশত মই এইটোই ক'ম অসমৰ অংগ হয় BTC তথাপি BTCত যিটো শান্তি আহিছে গোটেই অসমত এনেকুৱা নাই অসমত BTCত কতো এটা ঘৰৰ উচ্ছেদ হোৱা নাই অসমত বেলেগ ঠাইত উচ্ছেদ হৈ আছে আমাৰ উচ্ছেদটো জানি হ'লে প্ৰমোদ বড়ো ছাৰে কৈছে নিজেও যে ঘৰো আমি কাকো উচ্ছেদ নকৰিম শান্তিৰে বসবাস কৰিম এয়াই আৰু কি ক'ব আপুনি BPFৰ 17 বছৰ আছিল এতিয়া UPPLত যোগদান কৰিলে 17 বছৰত কেনেকৈ আছিল এতিয়া 5 বছৰত যা প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত কেনেকৈ পৰিৱেশ কেনেকৈ ডেভেলপমেণ্ট এইটো মানে আমি আগত 15-16 বছৰমান কি BPFত আছিলোঁ থকাৰ পিছত একো সুবিধা পোৱা নাই আমাৰ ৰাইজেও সুবিধা পোৱা নাই আৰু কিডনেপিং আমিতো হাত কৰা মানুহ এই উত্তৰাঞ্চলত যাওঁ যে আমাৰ চকুৰ ওচৰতে গাড়ীৰ পৰা নমাই লৈ গ'ল যে কি বিদলা ছাৰ বাপেকক মোৰ চকুৰ ওচৰত তাৰ পৰা লৈ গ'ল আমি BPৰ সময়ত তেতিয়া আমি BPFৰ মেইন সহকাৰী আছিলোঁ তেতিয়া কিমান সিহঁতক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ ওলাব লাগে কি হ'ল ওলাব পৰা নাই পইচা দিব লগা হ'ল পিছতে যে আমাৰ কিবা বাবু চাহাক পৰা পইচা লৈ গ'ল সেইটো আমাৰতো হাতত যোৱাই পূৰা একদম বন্ধ হোৱাৰ নিচিনা হৈছিল পিছতে যেতিয়া নেকি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ আহিল চৰকাৰটো আহিল তেতিয়াহে আমি ইমান শান্তিত আছোঁ এতিয়া হাট বজাৰ সুন্দৰভাৱে কৰি আছোঁ BPF এৰি আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ লগত আহি অনেক সুখী হৈছোঁ অনেক লাভৱান হৈছোঁ আৰু এতিয়া কিবা হ'লে আমাৰ চাইবং ছাৰ আহি যায় ফোন কৰিলে আহে কিবা ঘৰৰ প্ৰব্লেম হ'লে কিবা কি হ'লে সদায় আহি থাকে আমাৰ টাচিঙত থাকে আগততো নাছিল এনেকুৱা এতিয়া শান্তি আহিছে আমি কি বিচাৰোঁ আমি শান্তিহে বিচাৰোঁ আমি মধ্যজীৱী মানুহ কাম কৰা খাওঁ মানুহ আমি শান্তিহে বিচাৰোঁ এতিয়া শান্তি হৈছে কিমান সুন্দৰ শান্তি হৈছে কাৰণ পৰিৱেশ হৈছে এই পৰিৱেশটোৱে আমি বিচাৰিছিলোঁ এই পৰিৱেশটো পাইছোঁ আমি কিন্তু BPFৰ সময়ত পোৱা নাই সেই বস্তুটো এতিয়া আপুনি যেনেকৈ চাইখন বসুমতাৰীৰ ওচৰত পায় হাগ্ৰামাৰ মহিলাৰ টাইমত এনেকুৱা EMC লেভেলত অহা নাই ক'ত আহিছিল অহা নাই যেতিয়া কি কয় BPFৰ আছিল আমাৰ যে বাসন্তী মন্দিৰত কাজিয়া লগাৰ পিছত কিমান কাজিয়া হ'ল বাসন্তী পূজাত তেতিয়া BPFৰ সময় আছিল এতিয়া ক'ত কাজিয়া নাই আমি এনেই আহিছোঁ নেকি BPFৰ পৰা দুখতহে মানুহ আহে সুখততো নাহে মই দুখত পৰিহে আহিছোঁ এতিয়া আমি সুখী 100% সুখী আমি এটা সময়ত 2008 2012 আৰু 2014 চনত BTCত বহুত ডাঙৰ সংঘাত হৈছিল ঘৰ বাৰী নোহোৱা হৈছিল কি ক'ব তাৰ সেইটোতো বিৰাট দুখৰ কথা এইটো হ'ব নালাগিছিল যেহেতু হৈছে আৰু কি আমিও ভুক্তভোগী আমিও হাতত যাই অনেক ভুক্তভোগী হৈছোঁ এইবিলাক গণ্ডগোলৰ নিজৰ চকুত চাইছোঁ কিন্তু এতিয়া নাই সেইটো মই নিবিচাৰোঁ আমি বিচাৰোঁ কোনেও নিবিচাৰে এইবিলাক বস্তু এতিয়া প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নেতৃত্বত আমি এটাই কথা সুখী এইটোই ফাইনেল কথা আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰক লাগে এতিয়া নহয় 15-20 বছৰৰ মানলৈকে লাগে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ জিন্দাবাদ प्रमोद बड़ो सर जिंदाबाद प्रमोद बड़ो सर जिंदाबाद बे समाव फिन आरोबाव जों
सासे लाइमोन बिथांनियाव जों मोनथिनो नाजागोन दे फैबाय थानाय जा बिसायख'थियाव बिथांमोना बेसेबांसो भटआव देरहानायनि थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो माबोरैहाय देरहागोन माबोरैहाय बिथांमोना देरहानो थाखाय खामानि मावदों जों सुंद' समनि गेजेरजों जों बिथांमोना मिथिनो नाजागोन मा बुंगोन फैबाय थानाय बिसायख'थिखौ दा फैगौ जोंनि जिथु इलेक्सन बे इलेक्सन जोङो UPPL दला देरहागोन 100% रोखाखा पलिटिक्स उइदाउट केलकुलेसन बे खुनु दिन जाया आरो हाग्रामा सार बिथाङा केलकुलेसनखौ रोङाखै दिनै प्रमद सारा एभ्रि वार्कार गावथ' गाव एक्सपार्टखा केलकुलेसनावहाय आरो एभ्रि वार्कार सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम बिथाङा केलकुलेसनखौ फोरोंगासिनो दं हाउ टु विन बा बोरैहाय नोङो पलिटिक्सआव गेलेनांगौ आरो उइदाउट मेथामेटिक्स पलिटिक्स जाया दिनैनि दिनाव जों जुदि डाटाखौ होनांगौ जोंनि डाटायावनो अलरेडि मर देन 10,820 जोंनाव वार्कार दं अरिजिनेल हार्डकर वार्कार जाहैबाय बाय हार्ट थैजों मेलेमजों गोसोजों जाय वार्कारफोर दङ 13 जोंनि 13 नं समस्तियाव आरो बेबायदि गुबुन गुबुन समस्तियावबो हार्डकर वार्कार दं जों बाय हार्ट होमबा नोङो सानना नाय एग्जाम्पल जुदि ब्रेकआपआव जुदि खोन्थानांगौब्ला आं ब्रेकआपआव खोन्थानि टटेल ब्लकआवहायनो हार्डकर बाय हार्टजों खामानि मावग्रा मानसियानो नोङो 140 दंखायो बेनिफ्राय प्राइमारि लेभेलावबो 240 जास्ट सिंगल पार्सन दे सिंगल वार्कारानो बेबायदिखा आरो जोंनि बुथ लेभेलावहाय जोंहा 10,440 बुथ लेभेलाव हार्डकर वार्कार माने थैजों मेलेमजों गोसोजों गोरबोजों आराम मेलेम बेफोर माने वार्कार पियर वार्कार नों बेसोरखौ माने ओरै जिखि खालामा खालि UPPL मोनगोन बेबायदि वार्कार दं अल टटेल जों मोनो जुदि नायोबा 10,820 हार्डकर वार्कार जायनि गोसोजों माने UPPL खा जुदि सिंगल वार्कारानो एथ' बुरजाब्ला जों जुदि माल्टिप्लाइ खालामो से फर एग्जाम्पल सानै 20,000 जाहैबाय 3 साथाम खालामोबा बेसेबां 30 जुदि 4 माबा खालामोबा 40,000 एक्सेसनो आग्लायबायसो भटआनो होमबा मा हिसाबै जों देरहायो थागोन बोरै बुंनो हागोन बिसोर जेनगोन होननानै 100% जोंनि 13 नं समस्या सावरायग्रा सारा देरहागोन आरो UPPLआ जों जय जागोन आरो UPPLआ सरकार दागोन थारैनो बे समाव जों नोंथांमोननि गेजेरजों दिन्थिबाय जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जा अनसुंनाय हाबाफारि बे अनसुंनाय हाबाफारिजों दाब दाब बियाबाव थांनानै जों दैदेनगिरिफोरनि गोसोनि बाथ्राखौ जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिदों थिग बेबायदिनो 13 नं चिरां बियाबाव सायखं बसुमतारी बिथांनि जा दैदेनगिरि बिथांमोननि जा सायखं बसुमतारी बिथांनि मददगिरि बिथांमोना दिनैनि बे जोंनि अनसुंनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां माने बिथांमोना फोरमायबाय जे फैबाय थानाय जा BTC काउन्सिल बिसायख'थि जे गेजेराव दान मोननैल'सो दंसै बे BTC काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय 13 नं चिरां बियाबाव सायखं बसुमतारी बिथांनि जानानै खामानि मावनो बिथांमोना गोख्रों खामानि मावनो थाखाय साखा-फारा जानानै आरो गोबां माने भट लानानै भट बांसिन मोननानै बिथांमोना देरहासारगोन होननानै बिथांमोना अजद दैखांदों आरो बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा अनसुंनाय हाबाफारि बे अनसुंनाय हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।